खालि उदालगुरि क'क्राझार दरं बेयावल' दिनै फ्रि रिक्रुटमेन्ट होगासिनो दङ दिनै सनितपुर आरो बिश्नाथखौ दिनै बिथांमोना रायखाङाखै जों बेयावबो जों बिथांमोनखौ गोख्रोङै बुङो जे जोंनि सनितपुर बिश्नाथ धेमाजि बेयावबो माने बे फ्रि रिक्रुटमेन्ट बा नैबे जाबाय थानाय गोबां केस दङ जे बे केसआबो दिनैसिम जोबनो थाङाखै बिथांमोनखौ वारेन्ट होनानै बिथांमोनखौ दिनैसिम पुलिस प्रशासना नागिरबाय थादों न'खराव सान्थि भाबै बिथांमोना थानो हायाखै जानो हायाखै बिनि थाखायनो दा गुबुन गुबुन हादोरावबो दङ जेरैहाय बांलादेश दङ म्यानमार दङ भुटान दङ बिथांमोनखौबो नागिरनानै लाबोनानै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ जहैनो खालायनानै जे बिथांमोनखौ जोङो दिनैनि हाबाफारिखौ जों बिनि थाखायनो जों लानाय जादों जे जोङो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआवबो जों लाबोबाय थानाय जादों जों दिनै जोबथानि बे धेमाजि डिस्ट्रिक्टआव जों फैनाय जादों जोंनि फैनायानो जाहैबाय 2020 मायथाइनि जि 27 जानुवारिनि जि माने एकर्ड बे एकर्डनि सायाव लानानै जों दिनै एसे सावरायलायनाय जादों बेनो जाहैबाय जों जि माने हान्थि सुक्ति होननानै दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो लोगोसे बिटिसि गभर्नमेन्टआ बुंबाय थादों जों बिनि जि हान्थि सुक्ति जों बेखौ एक्सुवेलि जों गोजोननाय मोनाखै गोजोननाय मोननाया बेनो जे दिनैसिम सान्थि सुक्ति हिसाबै जोंहा गिबियावनो जुदि सान्थि सुक्तिब्ला एनडिपिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा एक्सुवेलि जेलनिफ्राय गबोग्रोनांगौ आरो बिथांजों लोगोसे जिखिनि एनडिपिफोर दङ जेल सिङाव बिथांमोनाबो थाबैनो गनांगौ लोगोसे दा गुबुन गुबुन हादोरावबो दङ जेरैहाय बांलादेश दङ म्यानमार दङ भुटान दङ बिथांमोनखौबो नागिरनानै लाबोनानै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ जहैनो खालायनानै जे बिथांमोनखौ जेलनिफ्राय बहननानै जे न'खराव मोनसे थानायनि मोनसे सुबिदा खालायनानै होनांगौ बिनि थाखाय जों आसाम गभर्नमेन्ट आरो जों बिटिसि गभर्नमेन्टखौ जोङो दिनैल' नङा जोङो मोनफ्रोमबो जोङो मेल मिटिङावनो जों बुंबोबाय थानाय जादों नाथाय दिनैसिम आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ दिनैसिम बिथांमोननि सायाव सावरायदों सावरायाखै जों बेखौ जों बुंनो हायाखै बिनि थाखायनो जों दिनैनि बे निउस चेनेलनि गेजेरजों जों गोख्रोङै बुंनो हायो जों दिनै धेमाजि डिस्ट्रिक्टआव जों फैनानै जों बेखौनो खावलायनो सानो जे जि 27 तारिखनि जि एकर्ड बे एकर्डनि अनुजायै जे 1 नाम्बाराव जेलनिफ्राय रन्जन दैमारिखौ थाबैनो बख'नांगौ आरो बिथांजों लोगोसे जेसेबां दङ बिथांमोनखौ बख'नांगौ आरो बिनि अनगायैबो जोंहा दिनै जाखिनि न'खर संसार जादों एनडिपि सोद्रोमाफोर बिथांमोननि सायावबो गोबां केस दङ जे बे केसआबो दिनैसिम जोबनो थाङाखै बिथांमोनखौ वारेन्ट होनानै बिथांमोनखौ दिनैसिम पुलिस प्रशासना नागिरबाय थादों न'खराव सान्थि भाबै बिथांमोना थानो हायाखै जानो हायाखै बिनि थाखायनो जों आसाम गभर्नमेन्ट आरो जों बिटिसि गभर्नमेन्ट बे मोननै गभर्नमेन्टखौ जों खावलायनो सानो जे बिथांमोननि केसखौ थाबैनो फोजोबनांगौ बेखौ जोङो गिबियाव जों खावलायबोबाय बा जों खावलायबोगासिनो दङ आरो नैथियाव दङ जोंहा एनडिपिनि रिहेबिलिटेसन बेखौ दिनैसिम मोनफुंजोबनाय जायाखै आरो 3 नाम्बाराव दङ जोंहा एनडिपिनि जा जोङो लिस्ट होदों बे लिस्ट होनाया दासिमबो भेरिफिकेसन जाजोबाखै बेनि थाखायनो जोङो भेरिफिकेसन खालामनो थाखाय जोङो दिनैनि बे मेलखौ जों लानाय जादों जों आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्ट लोगोसे जों आसामनि पुलिस प्रशासन मानगोनां डिजिपि सार बिथांखौबो जों गुरै खावलायदों जे बिथाङा थाबैनो केसजों लोगोसे नैबे जोङो जा लिस्ट हरदों भेरिफिकेसन बेखौ थाबैनो खालामनो थाखाय जोंनिफ्राय एक्सन डिभिजन जानानै जोङो गले गले खावलायहरदों आरो बेजों लोगोसे जा मार्टियास दङ एनडिपिनि सुक्तियाव फैफानाय मोनसे जोंहा बे दफाखा जाय न'खरा दिनै मुंख्लं जालांदों बे न'खरनो जोंहा 5 लाख करि जोंहा होनायनि मोनसे आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ थि खानानै दोनखानाय दङ बेखौबो थाबैनो रिलिज खालामनानै होनांगौ होननानै जोङो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टखौ जोङो खावलायहरनाय जादों लोगोसे जों बेखौबो बुंनो सानदों जे जोंनो दिनै एनडिपिनो दिनै 4 लाख करि होदों एक्सुवेलि बे 4 लाखजों जों एनडिपिया थांना थानो हाया मानो होनबा एनडिपिखौ मिन्थिखायो जे गोबां दुखु दाहानि गेजेरजों दिनै एनडिपियाव दिनै 34 बोसोर जों दावहा नांबोबाय जोङो हिसाब खालामनो थाङोबा मासाव जोंना 60 थाखाल' गोग्लैयो सानसेयाव 60 थाखाल' गोग्लैयो आरो अब्ला जों 34 बोसोर नांनायनि उनाव जे जों दिनै 4 लाख रांजों जों दिनै थांना थागोन बे मालाबाबो जानो हाया बेनिखायनो जों आसाम गभर्नमेन्ट आरो जोङो
भारत गभर्नमेन्ट लोगोसे जों माबा बिटिसि गभर्नमेन्ट जों खावलायो जयै बिथांमोना सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि एनडिबिनि रिहेबिलिटेसनखौ जे बारायनानै होबावो बेखौ जों दिनैनि बे मिडियानि गेजेरजों खावलायबाय बेनो रिहेबिलिटेसननि नामाव जे बिटिसिआव गोबां एसएसबि रौनि हान्जानि थाखाय ट्रेनिं होगासिनो दं जोंथ' नुनो मोनाखै सार बिटिसिनि बायजोआव बिनि सायाव नोंथाङा माबाफोर फोरमायनो नागिरदों नामा नंगौ जों दिनै बेखौ जों नुनो मोनदों जे दिनै जों बेखौल' नुनो मोनदों जे रौनिया हान्जा जि माने एनडिबिनि बा जोङो दिनै एनडिबिनि नामाव जा माने मुंख्लं जालांनाय लोगोसे एनडिबिनि नामाव जाखिनि रायजो राजाया दुखु खस्थ' खालायनाय बेखार सेंग्रा सिख्ला दङ बेखौ जोङो नुनो मोनदों खालि उदालगुरि क'क्राझार दरं बेयावल' दिनै प्रि रिक्रुटमेन्ट होगासिनो दङ दिनै सनितपुर आरो बिश्वनाथखौ दिनै बिथांमोना रायखाङाखै जों बेयावबो जों बिथांमोनखौ गोख्रोङै बुङो जे जोंनि सनितपुर बिश्वनाथ धेमाजि बेयावबो माने बे प्रि रिक्रुटमेन्ट बा नैबे जाबाय थानाय प्रेजेन्टआव रौनिया हान्जाफोरनि माने प्रि रिक्रुटमेन्ट बेखौ माने थाबैनो खालायनांगौ होननानै जोंनिफ्राय दिनैनि बे चेनेलनि गेजेरजों जोङो बिटिसि गभर्नमेन्ट लोगोसे आसाम गभर्नमेन्ट लोगोसे जोङो भारत गभर्नमेन्टखौ जोङो गुरै खावलायहरनाय जाबाय नोंथांमोननिनो बारग' दैदेनगिरि एम बाथा बिथाङा दासो हाग्रानिफ्राय ओंखारबोदों पिसटकनि थाखाय बा बिथाङा जे सारेन्डार जायाखै बिथाङा दा सिज फायाराव थागोन होननानै नोंथाङा बेखौ फैनायखौ माबाफोर बुंनो नागिरदोंमोन नन बिटिसि एनडिबि हिसाबै बारग' एनडिबि हिसाबै जोंथ' दिनै मोजांखौनो मोनदों जायनि जाहोनाव जों दिनै हाथियार हमला होननानै जोङो 2027 जानुवारि खालिनो जोङो गासै हाथियारखौ जोङो भारत गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टजों जों सावरायलायनायनि गेजेरजों जोंनो जमा होखानाय जादोंमोन दा बेनि गेजेराव बिथांमोना गोबां दुखु मोननायनि गेजेरजों बा गभर्नमेन्टआ जि माने जोंनो होनांगौ दोननांगौ बेफोरखौ दिनै मावफुंनि थाखाय हयथ' बिथांमोना गोदानै NLFB दानानै बिथांमोना हाग्रायाव थांफिननाय जादोंमोन दा बेवहाय जों बेखौसो बुंनो सानदों दिनै बिथांमोना फैफिनबाय जोंबो बिथांमोनखौ मस्ट वेलकाम जोंबो गोजोननाय मोनदों जों बेखौनो बुंनो सानो जिहेतुके बिथांमोना फैबायब्ला जोङो भारत गभर्नमेन्ट लोगोसे आसाम गभर्नमेन्ट लोगोसे बिटिआर गभर्नमेन्ट बे मोनथाम गभर्नमेन्टखौ जों खावलायनो सानो बिथांमोनखौ सिज फायार होनानै जे जोंनि जा नैबे एक्सटेनसन खालायनो गोनां बेखौ बिथांमोना थाबैनो खालायो जों बेखौ गुरै खावलायनाय जाबाय औ जों बेखौनो बुंनो सानो जे 4 लाख रांजों जोङो संसार खुंलांनो जोबोद गोब्राब मानो होनोबा दिनैनि दिनाव 4 लाखजों जेबो जाया आरो दा जों नुबाय थादों जे स्किल डेभेलपमेन्ट होदों बे स्किल डेभेलपमेन्टखौ जों गोजोननाय गैया मानो होनोबा दाउ अमा फिसिनानै जोङो उन्दैनिफ्रायनो दाउ अमाजों गेलेनाय आरो बेखौ जोङो मा होनो बेखौ स्किल डेभेलपमेन्ट होयोबाबो मोनसे बे प्रसेससो ओरैनो गोबां होबाय केमाव उदालगुरि केम्प थानायाव गोबां होबाय खिन्थु लन होआ सरकारा स्किल डेभेलपमेन्ट खालामना हरो ओमफ्राय बेंकआव एप्रुभ जाया अब्ला दा जों बेखौ मा खालामनो बेखौ लानानै बेखायनो जोंनो बेखौ नाङा डाइरेक्ट जोंनो एकाडेमि होनांगौ आरो लोगोसे साख्रिनि बेलायावबो नुगासिनो जोङो बिटिसिनि बाहेरनि बारग' एनडिबि जाना मोनसेल' खावलायो बिटिसिनि बाहेराव जिहेतु प्रि रिक्रुटमेन्टनि जोंहा जेबो खोथा गैया जोंनो डाइरेक्ट एपइन्टमेन्ट नांगौ जों सरकारनाव बेखौ खावलायो लोगोसे ओमफ्राय दा जोंहा जेलाव फाउन्डार प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला सार दं बिथाङा थाबनो रिलिज जानांगौ लोगोसे बिदों गोबां दंबावो आरो बायहेरायाव थानाय एनडिबिफोराबो दासिमबो एक्स एनडिबिफोरा केसनि मोगा मोगि जानांगासिनो सानफ्रामबो कागज फैयो कर्टनिफ्राय थांनाङो थाखा फैसा गैया सानसे हाजिरा मावाबा ओंखाम जानो सोरहाबा बोथिसे ओंखामनि थाखाय हाजिरायाव थाङाबानो मोनायाव फैफिननानै अदाबा जोंहा अब्ला बेबायदि मानसिया बोरै केस गेलेबाय थानो बेखायनो आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ प्रमद बर' सारखौ खावलायनो लुबैयो जाहाथे बेफोरखौ थाबनो सुस्रांना होयो लोगोसे आं बेखौनो बुंबावनो सानो जिहेतु दफायाव मा होनो क्लज नाम्बार 3 दङ सोसननाय आरो दानख'नाय जाहाथे बे सिमा सोसननाय आरो दानख'नायखौ थाबैनो जोङो नै सोलिफुबाय थानाय दाननि गेजेरावनो जों खालामजानो लुबैयो मानो होनोबा जोबोद गोनो गोथो जायो बेफोरखौ थाब खालामनांगौ गहपुरखौ लानानै बिसोरो गोबां होनबाय थादों गहपुर बा सिमुलगुरि लखिमपुरसिम सोगोन होननानै बेखायनो आङो सानो जेसें हायो थाबनो सिमाखौ बारायनांगौ मानो होनोबा गोबां बे बिटिआर एकर्डनि सिगां 34 बोसोर एनडिबिआ हाथियारजों सोमावसारबोनायाव गोबां जोहोलावजोफोरा अबदान होना गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनानै जिहेतु जोंबो प्रापस बड'लेण्डआव थानो लुबैयो बेखायनो थाबैनो बे खामानिखौ मावनांगौ सिमा बारायनायखौ आं बेखौ खावलायो लोगोसे साख्रिनि बेलायावथ' जों बेनो क्लियारखा जोंनो प्रि रिक्रुटमेन्ट नाङा डाइरेक्ट एपइन्टमेन्ट नांगौ